जोङो wow deh isi dapat dong lainnya jangan tahu oke jahasaयाव गाखोबाय जों गाखोनायदों ओरैनो isi दाpat dong लायबावो दे जाहासायाव फैबाय ओरैबायदि माने जोङो दा धुब्रियाव बेरायनो फैदों आरो ना नै बेफोरबायदि आरो दैयाव ब्रह्मपुत्र दै बियो ओरैहाय बिथिंजाय मानकासार माबा माबि थाङोलै ओरैहाय बे जासा मानकासार थाङो जाहैदों ओंखायनो नै जाहासायाव दङ बेरायफैदों आरो नै बरियाखा जायगाया नै दखानबो दंलायबावो जाहासायाव ओइ जाबाव नाखि वार्निं दियासै बा बेल दै माल लड होगासिनो पुरा सामान माबा माबि लड होगासिनो आरो ना लाइफआव फार्स्ट टाइम बिदि जाहाजाव गाखोबाय आरो ना बिदि जाहाजाव गाखोबाय ब्रह्मपुत्र नै दैया ब्रह्मपुत्रनि दै एसे दाबा बियो एसे दाबा